खुलुमबाय बर' आरो बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो शेयार खालामनो सानदों जे नार्सारि फार्मनि बिसयै एबा बिफां फुलि गायनायनि बिसयै दिनै जोङो गोबां जोंनि गेजेराव जों मिथिनो मोनो जे नार्सारि फार्माव एबा बिफां फुलि जायफोर बानायो बेयाव गोबां मार्जिननि प्रफिट दङ। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन जे जाय गुबुनफोरा माबादि बिसोर नार्सारि फार्म बिफां फुलिखौ गायनानै गावसोरनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों गोरलै फुन्जिजोंनो गोरलै रांनि फुन्जिजोंनो बिसोरो गोबां बेबायदि मार्जिन एबा प्रफिटखौ खामायो। नंगौ आं माखासे गुबुनफोरजों डिसकास खालामनानै बिसोरनि जेनोखि मावनायखौ नायनानै बिसोरनिफ्राय आङो मोनथिनो मोनदों जे बेवहाय गोबां मोनसे प्रफिट दङ आरो बिसोरो बेजोंनो गावनि न'खरनि खुंथाय एबा न'खरनि जे नांगौखिनिखौ बिसोरो सालायलांनो हायो बे खामानिनि गेजेरजोंनो। बेनिखायनो आं दिनै जोंनि गेजेरावबो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानो जे जाहाथे नोंथांमोनाबो बेबादिनो गावनि गोरलै फुन्जिजोंनो नाजानायनि गेजेरजों एबा खस्थ' खालामनायनि गेजेरजों जुदि नोंथाङा बेखौ खनसे ट्राइ खालामनानै नायोब्ला जानो हागौ निस्सय नोंथांनियाव माबा मोनसे मोजांथार जौगानाय एबा डेभेलपआव फैगोन होननानै आं सानो। बेनिखायनो जों बयनियावबो नाजानाया थानांगौ। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन जायफोरा बेबायदि नार्सारि फार्मिं खालामनानै बिसोरो सेल खालामो मार्केटाव। आङो बिथांमोनजों रायज्लायदों, बिथांमोनाव आं सोंनानै लादों, नाथाय बिथांमोना गोबां सोंनायनि गेजेरावबो बेबायदिनो आंनि सिगाङावहाय एबा नोंथांमोननि सिगाङाव माब्लाबाबो सिंनि खोथाखौ बिसोरो फोरमायनो साना। बेनिखायनो जोङो सिन्था खालामनानै एबा जोङो गावखौ प्रेक्टिकेलि नाजानायनि गेजेरजों जोङो खनसे जोङो ट्राइखौ नायनानै जुदि खामानिखौ मावोब्ला जानो हागौ नोंथांनि नाजानाय एबा हास्थायनायनि गेजेरजों साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। स' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो, आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि, नोंथांमोना नायलांबाय थादो। बे समाव नोंथांमोना नायलांबाय थादो। दादा এটা কি বস্তু? टोगो फ्लावर নাকি? ও তারপরে এই যে কাটলগুলো কি হাইব্রিড নাকি এটা? কত এগুলা? 120 টাকা। তারপরে এটা কি? फ्लावर আচ্ছা আচ্ছা। नोंथांमोना बेबायदिनो नै बे बिथाइ दं बेबायदिजों जों आच्छा कि लेबु? कंकेट लेबु। अच्छा गल गल है ना? अच्छा अच्छा। जोङो बेबायदि नार्सारि जुदि बानायनानै जोङो गावनि गामि ओनसोलावनो जुदि बेफोरबायदिखौ जोङो खालामोब्ला निस्सय माबा मोनसे बेयाव मोननाय दं। बिथांमोना बेनिखायनो बेयाव गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जे खामानिफोरखौ मावनानै लायो। नंगौ बिथांमोननि थाखाय मोजां आरो जोंबो बेबायदिनो जुदि नाजानाय थायोब्ला जोंबो निस्सय बेबायदि जोंनि नांगौखिनिखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जोंबो नाजानाय थानांगौ। दादा আপনি কয় বছর হয়েছে এই কামটা করিয়া? 10-12 বছর না? নিজেই ফার্ম কিবা আছে, নার্সারি আছে? কাটিং করা লাগে আর কি। এটা কি গুটি আছে বাইরে থেকে? बेगर मोनो ना बाहेरानिफ्राय, दा बेनिखायनो जुदि बेगरखौ माबानानै जों फैयोब्लाना जों बे खामानिखौ मावफुंनो हायो आरोखि। दे धन्यबाद। হ্যাঁ দাদা এগুলো কি গাছ দাদা? এটা কি গাছ? হ্যাঁ কত করে এগুলা? এটা কি তেজপাতা নাকি? नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो बे आंनि बर'आरि बिजनेस आयदा इउटुब चेनेलाव गोबां बिसोर बेफोरबायदिजोंनो बेबायदि गावसोरनि खस्थ' खालामनायजों नाजानानै बिसोर बेबायदि नार्सारिफोरखौ बानायो आरो बिसोरो बेजोंनो गोबां रां खामायो। बेयाव डाबल आरो ट्रिपल मार्जिन बेबायदिनो बेयाव मोनो बिसोरो। बेनिखायनो जोंनि गेजेरावबो जोङो जुदि नाजानाय थायोब्ला बेफोरबायदि
खामानिखौ मावनानै जोङो गावनि जिउ खुंथायनि थाखाय गोबां बिफांफोर दं नै बिनियाव आरो बियो गय बेफोरजोंनो जोङो गावनि न'खरखौ मोजाङै दाफुंलांनो हायो। एগুলো কত দাদা? 120 120 কাতল আছে না নাই কাতল? অল্প বেশি নিলে কম পাওয়া যাবে না? কতগুলা 10 পিস পটল 100 টাকা রাখা হাইব্রিড না এটা? আবার লোকাল 20 টাকারও পাবে এরকম দিয়ে এরকম দিলে হবে লোকালটা লাগে না बे समाव आङो देखायनो नाजाबावगोन नोंथांमोना लांबाय थादो दादा এই যে এই দাদা এগুলো কত কম হবে না नायदो बियो 10 टाकानो बेबायदिनो बिसोरो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जे खामानिफोरखौ मावो बिसोरो गोबां डाबल मार्जिन बिसोर मोनो गोबां बेबायदिनो दङ नै बिफांफ्रा बेबायदि जुदि जोंनि गेजेरावबो नार्सारि खालामनानै जोङो गोबां रांफोरखौ आरजिनो हायो बेनिखायनो जोंनाव नाजानाया थानांगौ बिसोरो गोबां बेफोरबायदिजोंनो गावसिनि लाइफ स्टाइलखौ खालामो